ओइ नाथुर, अबाय थांनो ओंखारबोदों? फुजानि दख'ना नांलायबायनोहाय नै फाग्लिनो। ए आंनियाबो फिसाजोनो नांगौनो दख'ना नांगौ। हस्टेलनिफ्राय लानानै फैफासिनो थांनोसै आं। फैसायानो गैया। गामियाव खामला मावनानै मोननाय 2000 दङ। बेजोंनो बायनो ओंखारदों नै। 500सोनिखौ लाथोंसै। दे होमबा नोंसोर थांबाय था दे, आं थांसै। 500निखौ लायो? सोरबा मानसिया 500निखौ लायो? आंनोखि 500नि दख'नाखौ गानबाय बायोनाहाय। दाबो दखानाव थांनोनो लाजिखादों आं, बोराय दख'ना गाननानै फैनांनाय। मानो लाजिबायनो बाल? दख'नाया दख'ना आरो 500 जा 1000 जा। दा दखानाव आंखौ दाम खमनिखौ लाबाय थानो दाथिनखादो हले। थुग्रोलाय मामार, बेसेसो लायो? नायनानै लादो बिनानाव, बिराद मोजां दख'ना दं आंनि दखानाव। बेबायदि दख'ना बेलेग दखानाव मोनहैनाय नङा नोङो। दाम खम, क्वालिटिया जोबोद मोजां। दे नायदो थाब। मा नायनांगौ दं बेयावलाय? गासिबो 500नि। नाङा होनखाबायना आंनो बेखौ, बुरै गानग्रासो बियो। आंनो जिरि दख'नासो नांगौ, जिरि। मा जिरा दख'नाहाय बेलाय? बिनानाव, बे दख'नाया एसे दाम गोसा जायो, बेखायनो आं दखानाव लाबोआखै। आंनो बे 500 थाखानि दख'नाखौ नाङा होनखाबायना। मालाय दा अनसुमै बिमाखौ नाय नोङो, बेसे मोजां बायनानै होगोन। बिसोरजों हायो नाहाय, बिस्रा मालाय मासावनो मास दरमाहा मोनो। दि बे 500 थाखानिखौनो गानसाबदो। नाङा आंनो, गैयाबा गैया जेबो बाया आङो। बेलेग दखानाव नाहैनो। ओइ रुफाथि, ए माथो नों बेयावसो दंलाय? नोंसिनि मादैयालाय? ओइ नै शपिं मल सिङाव माबा माबि नांगौनो लायदों बेखौनो। बायबाय नोंहा दख'नाखौ? बायथ'वाखैनो, आइया शपिं खालामग्रोनो होननानै बेयाव हाबफैग्रोदों। नोंहालाय बायखो ना माखो? बायथ'वाखैहाय। रुफाथि थाथ' दे, आं सिङाव आइजों थांनो। दे थां दे। बिलाइथो बेसो दा आं बिनाय दख'नाया। हाब मालाय माहाजोननि फिसाजोखाय गानबाय दामिकनि, नोंनोलाय मानो? लुगैयाना आयै जोंहाबो गाननो। गरिबाबाथाय गाननो मोना नामासै? दे आयैलाय लेखा बुरजा फरायनानै नोंहाबो साख्रि मावदो, ओमफ्राय गानदो आरो। खालि बिदिल' बुङो। 500 थाखानिखौ लागोन ना लाया बेखौल' बुंदो नोङो। बाराबा आंजों जिन्स लंपेन्टसो लांजागारगोन दे। नोम्फाजों रायजानो? 500 थाखानि जिन्स लंपेन्टबो फैगोन आरो गोजौनि टपबो फैगोन ना आयैलाय। दा आङो 500 थाखानि दख'नासो बायनो ना ब्लाउससो बायनो ना फारसासो बायनो देलाय नों बुंलाय। दख'नाखौल' लादो, ब्लाउस आरो फारसाया बे फुरानाफोरखौनो लादो आरो। लासिं लाजिनो ओंखारलायलाङोहां। ओरै बारस'नानै बै दखानाव लायनोसै। गानबाबो गानाबाबो लांसै आङो। बिनानाव, मादै, मा नांगौब्रा नोंसोरनोलाय? ओइ 500 थाखानि दख'ना गांसे हरदो दंबा। दङब्रा, दंनायाथ' दं। दे बहननानै हरदो गांसे। मा कालार नांगौलै? गोथां कालारनिखौ हरदो। नायदो एसे, नायालासिनो बोरै लांगोन? ओइ एखे गोजाखा, 500 थाखानि दख'नाखौलाय मा नायलायनांगौ? बै नोंनि साइडखि नायहरलाय आयै, बेसे मोजां गानदों मालाय। नायथिं खालामथिंबाय थानाङा दे नोङो। आया, बायनो हायाबा नायथिं खालामाबा माथो लाब दंबावो? बेखौनो दांनायनानै मोनामसुनानै गोजोननानै थानोसै आरो। माबायदि गथ'सै नोंलाय? मा बुंबाय थायो? दि मालाबा बायनानै होथारगोन आं। बायनो हाबासो नोंसोरो। मा हालायसै बेलाय? दे आदा मामार पेकिं खालामनानै हरदो। दे। बिराद लुगैनानै थाबाय थानांबायहां। हामाहाय बेबायदि बुंबाय थानो। लुगैनायखौ मोनजोबनांगौ बेथ' नङाना। मालाबा मोनगोन आरो, खाफालाव लिरनाय दंबा। है थुदो आयै, मेंबाय आंखौ। थु।